हेलो फ्रेंड्स, बरायबाय नोंथांमोनखौ बर' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव। दिनै मोनाबिलि समाव नोंथांमोननि थाखाय मोननैसो गोनांथार बर' रादाब लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि रादाबाव दं लोगोफोर, गुवाहाटीआव बिटिआर सरकारनि बानजायनायाव मेलेमजिबिफोरनि सावराय जथुम खुंफुंदों। बे सावराय जथुमाव बिटिआरनि गोबां जौगाखां समाजारि थासारि, साख्रि बाख्रि, सोलोंथाइ, लाइमोन जौगाथाय, सावस्रि देहा, बर' समाज, गोजोन खौसेथि आरो माखासे गासै जेंना जेंसि फोसावलु बिथिंखौ लानानै सावरायलायदों होनना मिथिनो मोन्दों। बे मेहेरगोनां आब्रुथि सावरायमेलाव बिटिआरनि खुंगिरि थान्दैफोरजों लोगोसे प्रमद बर', गबिन्द बसुमतारी, दिपेन बर' आरो एबसुनि मावथि दैदेनगिरि लोगोसे गोबां सानसुमै मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लादों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। रायजो सभानि एमपि बिस्वजित दैमारी आरो आसामनि मन्थ्रि पीयूष हाजरिकाया नायगिदिंहैदों बाक्सा जिल्लानि सिमनायाव थानाय भुटाननि अक्सिजेन प्लान्टखौ। हादोरनाङै कर'नाजों लोगोसे अक्सिजेननि आंखाल नुजाथिनानै थानाय समावनो रायजोआव लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। सानफ्रामबो 50 मेट्रिक टन अक्सिजेन दिहुननो हानाय बाक्सा जिल्लानि सिमा सेराव थानाय भुटाननि सानद्रुप जंखाराव थानाय अक्सिजेन प्लान्टखौ हिमन्त बिश्व शर्मानि बिथोनजों नायगिदिंफैदों रायजो सभानि एमपि बिस्वजित दैमारी आरो मन्थ्रि पीयूष हाजरिकाया। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरावनो जागायजेननाय बे प्लान्टखौ हादोरनाङै कर'ना भाइरासनि साग्लोबसारनायनि थाखाय खामानि मावनायखौ बन्द' लाखिथ'नो गोनां जादोंमोन। दिनै मन्थ्रि पीयूष हाजरिका आरो रायजो सभानि एमपि बिस्वजित दैमारीया प्लान्टखौ नायगिदिंहैनायनि उनाव फैगौ 40 सानसोनि गेजेरावनो भुटाननि बे अक्सिजेन प्लान्टआ आबुं महर मोनगोन होनना बुंथिदों। गुवाहाटी नोगोरमायाव गिख्रंथाव अर नांदों। खौरां मोननाय बायदिब्ला थांनाय हरनि समाव गुवाहाटी नोगोरमानि बामुनि मैदामाव थानाय रेलिय' कल'निनि सानफ्रोमबोनि हाथाइसालियाव गिख्रंथाव अर खामदों। गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव गोबां मैगं थाइगं आरो गलाफोरा खामफालांदों। जाथाइसालियाव गुवाहाटी नोगोरमानि गोबां अर खोमोरग्रा स्टेशननिफ्राय गारिफोरा फैनानै अर खोमोरनायाव मुखुब जाफैयो आरो जाथायखौ लानानै नायबिजिरनाया सोलिगासिनो होननाबो मिथिनो मोन्दों। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। चिराङाव कभिड पजिटिभनि अनजिमाया सा 142 सिम जाहैबाय। जिल्ला खुंथायनि रिपर्ट बायदियै जिल्लानि इनफरमेशन पाब्लिक रिलेशनआ प्रेस बिबुंसारनि गेजेरजों रोखा खालामना होदों। सुनिबारखालि सा 15 सुबुंनि देहायाव पजिटिभ मोननायनि उनाव जिल्लायाव गासै सा 142 पजिटिभ केस मोननाय जादों। फोसावथायाव सा 89 एक्टिभ केसनि गेजेराव सा 38 देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो आरो सा 51 हम आइसोलेसनाव दं। ओरैहाय जिल्लानिनो सा 3 रोगिखौ गोजौ फाहामथायनि थाखाय गुबुन फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय। कर'ना भाइरासजों जुजिनो थाखाय एमपि फान्डनिफ्राय सनिया गान्धीआ 1.7 कौटि रां अनसुंथाइ होदों। भारतीय कंग्रेस दोलोनि बारग' आफादगिरि रायबेरेली लकसभा बियाबनि एमपि सनिया गान्धीआ कभिडजों जुजिनो थाखाय गावनि एमपि फान्डनिफ्राय 1.7 कौटि रां अनसुंथाइ होदों। एमपि सनिया गान्धीआ बे रांखौ रायबेरेली जिल्लायाव कभिड-19 जों जुजिनायाव बाहायनो थाखाय खावलायदों। मख'नो गोनांदि एमपि बिथांजोआ गावनि बे अनसुंथाइ रांजों कभिडजों लोब्बा थानाय जायखिजाया मुवा बेसाद बायनो थाखाय खावलायदों। आनजाद खुंनो थिरांथा लानायनि सिगां फरायसाफोरनि सावस्रिनि थाखाय सानग्रोनो आसुआ खावलायदों। हादोरनाङै कर'ना बेरामनि साग्लोबनाया गिख्रंथाव महर लानायनि उनाव सिबिएसइ आनजादखौ दोनथ'नाय जाबाय। नोजोर होनो गोनांदि बे समाव आसामावबो जोबोद गोख्रैथिजों बांनो हमदों कर'ना बेरामनि अनजिमाया। बेखौ लानानै आनजाद खुंगोननि थाखाय रायजो सोरखारा दासिम थि गरन्थ लानो हायाखै। बे समाव दुलाराय आसाम फरायसा आफादनिफ्राय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों दि रायजोआव आनजाद खालामनायनि सिगां फरायसाफोरनि सावस्रिनि खोथाखौ सानग्रो होननानै। 24 एप्रिल सुनिबारखालि आसुनि आफादगिरि दीपांकर कुमार नाथआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिदों दि रायजोआव कभिड-19नि गोसारनाया थाद'नाय गैयाजासे जोबोद गोख्रैथिजों बारायनायखौ नोजोर होनानै फरायसाफ्रा अनलाइन आनजाद खुंनायनि दाबि खालामनायखौ जों मदद होयो होननानै। बे समाव आनजादखौ अनलाइनजों खालामगोन ना अफलाइनजों खालामगोन बिनि सायाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया थाबैनो थिरांथा लानो नांगौ होननानैबो खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं रादाब लाबोयोब्ला गिबियै नोंथांमोनहा नुयो। एसेनोसै, गोजोन्थों।